मोखां देखायनो मा आं बुंदों गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों हा हिनजाव गोनांखा आरो हौवा गोनांखा मोनसे रुमाव हमजादों आरे भाई वार्निं होगासेयावबो बे हिनजावा गुबुननि फेमिलि थाखानाय गुबुननि हिनजाव थाखानायजों लाजिया बियो रुम मोनसेयाव थानानै बेफोरबायदि माबालाबायनो हा वार्निं होगासेयावबो बाथ्रा मानियाखै मा बाथ्रा ओरैबायदि बर' हिनजाव ओंखारबाय नायनाय खोनासं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला हाजारसे शेयार खालामनांगौ जुदि वार्निं होगासेयावबो मानियाखैब्ला बे हिनजावखौथ' ओरैनो हगारजाया गोबांनिफ्राय गोबां साजा मोननांगौ बेफोरबायदि हिनजावा आरो बे बाथ्राया आं बुंनाय नङा गोबां मानसिया कमेन्ट खालामदों फुंनिफ्राय 10थासो जाबाय भिडिअ शेयार खालामनो आंनो आदा गुबुन मानसिया होजोब्बाय भिडिअखौ नों एसे लागावना होलाय नों एसे बुजायना होलाय ओरैबायदि गोबां भिडिअ दा आं होआ सानदोंमोन कमायबाय जोंहा बर' हारियाव एसे मोजां जाबोबाय होनना सानदोंमोन नाथाय गैया दासिमबो ओरैबायदि बारासो बारा बेफोरबायदि मानसिखौ जोङो वार्निं होना दोनबाबो जुदि बारे बारे खामानि मावोब्ला बे मानसिखौ ओरैनो हगारजाया जोंनि लाइमोनफोरा गाज्रि जागोन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जुदि रावखौबो बेफोरबायदि साजा होनाय नुवाब्ला जोंनि लाइमोनफोरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिना 100% जाहैगोन ओरैबायदि फेमिलि थानाबो बै हौवायाबोथ' फेमिलि दंखायो बे हिनजावाबोथ' फेमिलि दंखायो दा गावनि असे हिनजाव बिसिया पुलिस लानानै थाङाब्ला मा जागौमोन बिसोरो बेफोरबायदि बार बार खालामबाय थागौमोन दा पुलिस लानानै थांदो जोबोद मोजां जादों ना हिनजावा रोंदों पुलिस लाना थांनो मानो होनब्ला आजिखालिनि जुगाव फोथाया नालाय बेफोरबायदिखौ सानखायो दा नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायनानै ला आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला भिडिअखौ शेयार खालामनांगौ हाजारसे लाजिथों बे हौवा हिनजावा ना बेफोरबायदि लाजिथों एसे शेयार खालामनांगौ भिडिअखौ नायग्रोना लालाय बोरै हमजादों रुमाव भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंग्रोनि बे फैसालिनि थाम्बनेल होनाया जाहैबाय फेसबुकआव आं सासे मानसिखौ शेयार खालामनाय नुदों गुबुना जाथाय जादों माबा जादों बे फैसालिखौलाय आरो मानो नाम लाबावदो फैसालि थांखाबाय बे फासायनासो जाय लोगोफोर बे फैसालिनि नङा बे गुबुननि जाथायसो आं थाम्बनेलाव होनाया बेनो फैसालिया फासाय जाजागोन भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा एसे थाल लाबानो जाबाय खेयाल लाबानो जाबाय दे भिडिअखौ नायग्रोना ला बिदिसो मा बिलाय मा बिलाय नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदों ना हाखुन आं बुंलाय नै आंनि हौवाया नायदो नाय अबाव दं नोंखौ वार्निं होदों ना हाखुन नों वासेना ओइ बुन्दा मालाय वासेना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ वार्निं होदों ना बाजारि नोंखौ वार्निं होदों ना नों मा नोंखौ वार्निं होदोंमोन ना आङो नङा होननाय नोङो ओइ बाजारि नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन मोखां देखाय बे हिनजावबा मोखां देखाय होगोन आं मोखां देखायनो मा आं बुंदों गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों हा साला नोंखौथ' वार्निं होबालाय बे खारगोन जाबाय नोंथांमोना लोगोफोर दा बेनोसै निउसाव खोनादोंना खोनायाखै सासे हिनजावा हौवाजों थांनानै सासे हौवाखौ बरबाद खालामनाय दा बेखौ आङो निउसाव मैयानिफ्राय फुङाव नुनाय जादोंमोन ओरैबायदि हिनजावा माने मानि थाखाय जे खनथाम खनब्रै जाबायनो आरोना गुबुन हौवाजों थांनानै दा बे हौवाजों थांनानैबो आरो गुबुनजों खारबावदोनो साननानै नाय मानि थाखाय बिसोर संसार जानो थाखाय नङा बिसोरो गोसो गोजोननायनि थाखायसो जुलिखौ जायो बिथांमोना जेरैबायदि माबायदि खालामदों हौवा थाखानानैबो हिनजाव थाखानानैबो आरो संसारखौ जानो गोसो गैयाब्ला मानो जुलि जायोलै बेफोर मानसिया मानो जुलि जायो बेफोरो गुबुननि फेमिलिखौ मोदै दिहुननायसो मोदै सख'नायसो खालामलाबायो बेफोरो बे हौवाखौबो दामनांगौ गुबुननि माबा थाखानायखौ हौवा थाखानायखौ बेफोरबायदि रुमाव लानाय माबानाय बै हिनजावखौ दामनांगौ आरोना बे फेमिलि दोङो मा दोङो हिनजाव दोंखायो बेखौ वार्निंबो होबोनाय जादों आरोना वार्निंबो होबोनाय जादों बेखौ मा जागोन होनब्ला बेयो बे सासेनिल' नङा दायनिगिरिया बे सासेयाल' नङा हिनजावाल' नङा हौवायाबो माबायामोनब्ला बे हिनजावखौ बेफोरबायदिनो बमबारायना लाहायामोनब्ला बे माबायाबो हिनजावाबो माबानाय नङामोन बे सानैनिबो गोरोन्थि सासेखौ रायनाङा हिनजावखौल' रायनाङा आरो हौवाखौल' रायनाङा बे सानैनिबो गोरोन्थि ओरैबायदि हमजादों लासिं खोथा लाजिनायनि मोनो आरोना
हौवा थाखानानै हिनजाव थाखानानै हौवा हिनजावखौथ' बाद दोन हौवा हिनजाव थाखानायखौ बाद दोन गथ' गोरलै गोरलै 2 मान्थ 3 मान्थ जानायानो खारनाय दोङो साननानै नाय बिसोरनि गोसोआ जुदि गोजोननाय मोनोब्ला मानसिया मा खालामनो हाया ओरैबायदि खारनाय मारनाय माबानाय एक्चुअलि बेफोरबायदि मानसिया अननाय होननायानो गैमारा खोमालै मा रायजोनिफ्राय जोनोम जाना फैनाय बेफोरबायदि मानसिया आं दा बेखौ रायाखै दै दा नैबे जि जाथाय जादों बेखौ रायाखै जोङो बेल' मोनसेल' जाथाय नङा जोंहा सामफ्रोमबो जाबोबाय थाखायो बेफोरबायदि जाथाया दा बेनिखायनो बुंनो सानदों आङो बैफोरबायदिनिफ्राय जोंहा बर' हारिया गोदोना दोङो गब'ना दोङो दा बेनिखायनो जोङो बोरै थिग खालामनो हागोन बेखौ थिगाथ' खालामखानो हानाय नङा बायदि मोनदों आं र' मानो होनबा बियो जानाय जाथाया जाफ्लेबाय थायो आरो बेफोरो जोंनि बर' हिनजावफोराबो गुबुन हारिजों जुलि जानाय गुबुन हारिजों लांखार जानायाथ' आरो बुंनोनो नांला बुथार जाजानाय माबानाय नै दाख्लैबावबो मा होनोथाय बेखौ कलकाताथिं थांदोंमोन आरोना कलकाता मा जायगामोन उरिस्सा साइडथिं थांदोंमोननो बेयाव माने बर' हिनजावा बै कलकातानि बाङालि थासै नालाय कलकातायाव बाङालि मानसि थासै बेयावहाय लांखार जादों आरोना बर' हिनजावखौ दा नागिरना मोनाखैनो आरोना गथ' दङमोन गथ'आलाय सिलाय गथ'खौबो गारना गोलांदों आरोना बेखौबो आंनो हरदोंमोनसो भिडिअ बानायनो नाथाय आं बानायनाय जायाखै आङो बालायलाङोना बेफोरखौबो आरो मा बानायबाय थागोन ओरैबायदि जाथाया जाफ्लेगासिनो थायो माबाबाय थायो दा नैखौबो ओरैबायदि सेयार खालामहरदों मानो भिडिअ होआखै मानो माबायाखै होननानै दा होनाय जाबाय थिगसे दामना हो नोंथांमोना कमेन्टआव थिगसे राहर बेफोरखौ निउसाव कमेन्टआव हाजारसे राहर जाहाथे बेफोरबायदि हिनजावा पस्तायनाय बायदि जे जोङो गाज्रि खामानि मावब्ला जेरै साजा मोनो माबा खामानि मावब्ला जों जेरै माला मोनो बैफोरखौ नोंथांमोना कमेन्टजोंनो एकदम बुनाय बायदि राहर बेफोरबायदि हिनजावखौ बेफोरबायदिया साला गुबुननि लाइफआव फैनानै बेफोरबायदि गुबुननि संसार जानायखौ मेगन देरनायखौ मा बुंनो सानो नोंथांमोना गुबुननि संसार जानायाव मानो हाबलाबायनांगौ बेफोरलाय गुबुन हाबा जानो गोनां सेंग्रा सोरखौबा सेंग्राजों नायनानै हाबा जा बे मा गथ' थाखानाय हिनजाव थाखानाय हौवा थाखानाय बेफोरखौसो फसायबाय नामा मा दोङो बेलाय मा दोङो आरो लांखारनाबो फायखारनाबो मोजां हाबा जानाबो संसार जाया बिसोरो मोजां हाबा जानाबो संसार जाया खारलांफिनो आरोना नै दाख्लैबावनो जाथायखौ खोनादोंना खोनायाखै नोंसोरो हौवानिफ्राय हिनजावा गुबुनजों खारनानै आरो बियो गोदान सेंग्रा लाफिनबायनो रुमाव थानायनो गुवाहाटियाव दा बेनिफ्राय आरो गुबुनजों खारबावबायनो साननानै नाय आजिखालिनि हिनजावफोरा आजिखालिनि सिख्लाफोरनिया एक्सआनो 20 जन 30 जनसो थायो बे गारबा बे लानाय आरो गारै सायावनो बिसोरो हाबा जायै सायावनो सोरबा गथ'बो जागोन बेनिफ्राय मा खालामो बिसोरो गथ'खौ ज्राब गारनानै बबेबा जंगलफोराव जोनोम होनानै आलाय सिलाय खालामनानै गुबुनजों हाबा जानानै स्राय थायो बिसोरो बर' हारिजों गथ' खांबाय जंगलफोराव गारनानै मा खालामो बांगाल हौवाजों हाबा जानानै संसार जाहैयो बिसोरो ओरैबायदि खेस्रा खेस्रि मानसि दोङो थोद लासिंनो बर' हारियावसो नुबायलै जों गोबां बेफोरबायदि दे लोगोफोर आंहा बुंबा दा बांद्राय एसे बाथ्रा ओंखारलांगोन नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ गाज्रि मोननायनि जेबो बाथ्रा नङा दे आरो गाज्रि मोनदोंबाथ' कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय अके दे नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ गोदानब्ला ओमफ्राय लाइक खालामना हो भिडिअखौ हाजार सेयार खालामना हो बाय